जे आसाम एकर्डनि जुगिदि जों जायखौ खालामनो हायाखै एनआरसिनि जुगिदि जों जायखौ खालामनो हायाखै आंहा बेखौनो गिदों जे हिमन्त बिश्व शर्माया माइनरिटि मुस्लिमखौथ' बे टारगेट खालामखागोन बोरैबा बिसोरनि भटारफोरखौ गावस्रा गावस्रि खालामनानै हिन्दु भटारखौ बांहोनाय दा थिग बेबायदिनो बड'लेण्डआवबो बोरैबा जिहेतु क'क्राझाराव नोङो गले गले नब कुमार सरनिया बिसोर देरहालांबायबा होमबा ट्राइबेलफ्रा खम जाबाय नामा बेफोरनि गोबां खोथाखौ लानानै दा रिजार्भ खालामनो नागिरनाया नंमारगौबो जानो हागौ आरो दा बेखायनो जोङो दानिफ्रायनो जुदि सांग्रां जायाब्ला दानिफ्रायनो जुदि प्रिकसन खालामा जोंनि लिडारफ्रा एमएलएफ्रा एमपिफ्रा आदा एवजि लेखा गोरोङा प्रमद बर' लेक्सारुवा लेक्सारल' होबाय थानानै जानाय नङा हाग्रामा बिथाङा मैया दाखालिसो एखे आरएसएस लिडारफोरखौ खुलुमलाहैदों बिजेपिजों लोगो जा जोंहा जानाय प्रब्लेम गैया खिन्थु बिजेपिजों लोगो जानानै नों बड'लेण्ड सोरजि जोंनि थाखाय मोजां मावो जोंथ' बेखौसो लुबैदों दा बेखायनो बिराद गिथावना बाथ्राबो बेवहाय दङ डिलिमिटेशननि जुगिदि जोंनि बे ट्राइबेल रिजार्भ ओनसोलफोरखौ बिसोरो आनरिजार्भ खालामनो हागौ नामा खारन नोङो भटार पपुलेसनखौ नायोब्ला बे बर'फोरजों आरो माइनरिटि मुस्लिमफोरजों समान समानसो आरो गासै नान बर'फ्रा लायोब्ला बिसिनि पपुलेसनासो जोंनिख्रुइ बांसिन दा बेखौ नायोबाथ' पियरलि बियो आनरिजार्भबो जानो हागौ नाथाय गोदोनि आजै आजौनिफ्रायनो जाबोनाय बे 6 सिड्युल एरियाखौ एन्टेक लाखिनानै बे ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ खालामनाय बे सिटखौ जेरै दं ओरैनो दोनोबा जों ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां जागोन आरो जुदि बेखौ आनरिजार्भ खालामबायबा गैला आरो भबिसतआ जोंना बाहायनो खोमसि जाबाय जोंनि बड'लेण्डनि सिमां बर' हारिखौ गेरेमसा रायजो दानाय बे गासैबो सिमाङा बावहायनो निराखार जानानै थासिगोन आरो बेखायनो बर' रायजो राजाफ्रा बिराद हथात जोङो सांग्रां जानांगोन स्पेसियेलि जोंनि जायफ्रा जोंखौ रिप्रेजेन्ट खालामो फंबाय लरेन्स एमएलएआ फंबाय जयन्त एमएलएआ बा सोरबा उमुक एमएलएआ दुर्गादास बर'मोनहा बा आदा मन्त्रि इउजि ब्रह्ममोनहा प्रमद बर'मोनहा इमिडियेटलि हिमन्त बिश्व शर्माजों जिरायनानै जोंनि बर'नि 6 सिड्युल एरियाखौ इन्टारेस्टखौ नायनानै ट्राइबेलनि जे रिजार्भ सिटखौ इन्टारेस्टखौ नायनानै बिसोर सावरायनांगोन मैया दाखालिसो आं खोनादों हिमन्तआ हारसिं केबिनेट जिरायहैदों होननानै दिल्लीयावहाय बे हारसिंनि बिजनेस नङा बे मोनसे कमिउनिटिनिसो गासै आसामनि कमिउनिटिफोरनिसो गासै बिजनेस दा बेखौ नायोबा डिलिमिटेशना नंगौ मोनसे पलिटिकेल पार्टिया गावसिनि पार्टिनि स्वार्थनि थाखाय गोबां हामा खामानिखौ मावनो हागौ आरो मावगासिनोबो दङ समष्टिया बा एसेम्बलि सेगमेन्टआ एखे समष्टिनि थाबाय थाया मानसिया जोनोम जायो आरो बारायो आरो बेनि अनगायैबो इन्डिया मोनसे बिराद गेदेर हादोर नालाय बेफार बानिज्यखौ लानानै थांलाय फैलाय जायो माइग्रेसनजोंबो मोनसे एलेखाया बारायो जेरखम क'क्राझार समष्टि क'क्राझारावथ' नोङो ट्राइबेलानो मेजरिटिखामोन बर'फ्रानो बांसिनमोन राभा बर' गार' गासै ज' लानानै जोंनो बांसिनमोन खिन्थु माइग्रेसन बिराद जाबाय जेरखम बेंगलनि हिन्दु बेंगलिफोर बेंगलि राजबंशिफोर बिथांमोना माइग्रेट खालामनानै जोंनि बर'नि हार्टलेण्ड क'क्राझारनि पपुलेसननि डेम'ग्राफिखौहाय उल्था फाल्था खालामजोब्बाय दा बिनि थाखायनो आरो सम डिलिमिटेशना नांगौ जायो आरोमा नांगौआ बेनिखायनो जे गासिबो कमिउनिटिफ्रा जाहाथे इकुवेल गावबागाव रिप्रेजेन्टेसन आं दहायनो होनखादों डेम'क्रेटिक पार्लियामेन्ट नालाय बे कान्ट्रिया जोंनि एमपिफ्रा जाहाथे माखासे सेगमेन्ट जेनेबा 10 लाखनिफ्राय नोङो 20 लाखसिम माखासे लिमिट दङ बेनिबो मोनसे लकसभा समष्टिनि बा जोंनि एमएलएआ बा रायजो राजाया बयहाबो गावनि नांगौनि एमएलए मोनो नांगौनि एमपि मोनो आरो बिसिनि गांनाय उखैनायखौ बुंग्रा आरो जेरखम नोङो धुबुरी आरो क'क्राझारनि रुजुनायखौ नायदो क'क्राझाराव जे बे पपुलेसना बिराद खम आरो धुबुरी डिस्ट्रिक्टआव बिराद बारा दा बेखायनो मा खालामगोन जेराव खम बेखौ बै बारानिफ्राय दानख'नानै सोफादेरगोन आरो डिलिमिटेशनाव बेखौनो खालामजायो आरो ओंखायनो रिड्रयिं अफ द बाउन्डारिज दा बे गभर्नमेन्टनि मोनसे प्रसेसखा आरो मोनफ्रोमबो सेन्सासनि मुरमुर आरो एभ्रि सेन्सास आफ्टार एभ्रि सेन्सास होनदों आरो संबिधानावहाय डिलिमिटेशनखौ खालामनो हायो खिन्थु बे आफ्टार एभ्रि सेन्सास होनदोंब्लाबो कनस्टिटिउसनाव लिरखानाय दङब्लाबो समथ' बियो माबा जायोना पार्लियामेन्टआव गोदान डिसिसन लायो दा बेखायनो एभ्रि सेन्सास होनबाबो जाया मानोना जोङो 2017आवहाय बे डिलिमिटेशन कमिशनखौ फ्रिज खालामनानै दोनदों माने दोनथ'दों बिनि फाइलखौ खाथेनानै दोनथ'बाय बेखौ दांथ'ला 2017निफ्राय 2026सिम बेखौ फ्रिज खालामथ'दों जे बावहाय लकसभाया जेरै दङ बिदिनो थासिगोन बेहाय आरो सोलाय सोल' जानाय नंला नाथाय मानो खालामफिनखो 2019आव जम्मु एन्ड काश्मीरखौ लानानै मानो खालामखो दा बे खोथा दा बेहाय बेनो जाहैबाय जे जम्मु काश्मीरा मोनसे रायजोमोन स्टेटमोन दा बेखौ इउनियन टेरिटरि खालामनाय लोगो लोगो बाय जिअग्राफिकेल चेन्ज जिअग्राफिकेल डेमोग्राफि चेन्ज आरो गोबां जिनिसा सोलाय सोल' जाबाय दा बेखायनो बिसिनाव इमिडियेटलि नैबेखौ फ्रिज खालामदोंबाबो बेखौ बोखांफिननानै डिलिमिटेशनखौ खालामनाय जादों आरो जम्मु एन्ड काश्मीराव दा जम्मु एन्ड काश्मीरनि पिक्सारखौ जोङो बेनिखायनो लाबोनांगौ जे स्पेसियेलि जोंनि बड'लेण्डआव आरो आसामावहाय जम्मु काश्मीर आरो जोंनि बड'लेण्डनि कन्टेक्सजों फ्राय मिलायो
दा आं जम्मु एन्ड काश्मीरनि खोथाखौ बुंगोरनि बे ओरैबायदि जिनिस जम्मु एन्ड काश्मीरावहाय ओरै काश्मीराव बांसिन माइनरिटि कमिउनिटिया बांसिन जायो आरो जम्मुआवहाय गोबां हिन्दुफोरबो थायो दा बे मुस्लिम माइनरिटि आरो जम्मु एन्ड काश्मीर हिन्दु माइनरिटिफ्रा जाहाथे नांगौ बायदि समान मोनसे रिप्रेजेन्टेसनखौ मोनो बिनि थाखायनो बे जिनिसखौ खालामनाय जादों आरो दा बावहाय खिन्थु ओरैबायदिबो गोग्लैयो आरो बे 2017निफ्राय 2026 सिमाव जे बे जिनिसखौ फ्रिज खालामनानै दोनदोंमोन इमिडियेटलि बिजेपिआ बेखौ बोखांफिननानै जे 2019आव जे डिलिमिटेशन कमिसनखौ बियो जिरायदों जम्मु एन्ड काश्मीरखौ लानानै बेबो मोनसे पलिटिकेल पार्पस थानो हागौ खारन बेखौ लानानैनो जम्मु एन्ड काश्मीरनि माइनरिटि सेगमेन्टफ्रा सिगांनि आगुनि गिबि मन्थ्रिफ्रा गोबां माने हिउ एन्ड क्राइ आरो डिबेट खालामदों जे भारत सरकारा जोंखौ डिप्राइभ खालामनो नागिरदों आरो जोङो नुदों जे बावहाय जम्मु एन्ड काश्मीरावहाय जम्मुआवहाय 6टा गोदान माने लेजिस्लेटिभ कनस्टिटुयेन्सिबो बारायनाय जादों लकसभा सिटआबो बारायनाय जादों आरो काश्मीरावहाय 3 बारायनाय जादों 6टा 7टा नङा 3आव 9टा गासै दा बेखौ नायोब्ला जों ओरैबायदि नुदों आरो बिजेपिआ जे जम्मु एन्ड काश्मीराव माखासे हिन्दु भटार्सफोरखौ लानानै रिजार्भ खालामनो नाजादों नामा दा बेखौबो जोङो नुयो दा बेखायनो जोङो बर'फ्रा गिनांगौआ बेसो जे हिमन्त बिश्व शर्माया बे खाबुखौ बे एडभान्टेजखौ लादों नामा खारन बियो गावनि खुगाजोंनो बुंखाबाय जी खामथु आमी आसाम एकर्डर द्वारा करिबा पारा नाय जी खामथु आमी एनआरसी जुगिदि करिबा पारा नाय अर्थात हासिल करिबा पारा नाय आमी भाबिसु हे डिलिमिटेशन जुगिदि आमी एटा किबा हासिल करिबा पारिम नाखि दा बावहाय पियरलि हिमन्त बिश्व शर्मानि सुबिदा बायदिखौ जोङो नुदों आरो मा दा बेखौ जोङो पुरा माने प्रिकसनाव थानांगोन जोङो नोजोर होनांगोन जे हिमन्त बिश्व शर्माया मा बर'नि मोजां मावगोन दा हिमन्त बिश्व शर्माया मा ट्राइबेलनि मोजां मावगोन दा खारन जोङो नुदों जम्मु एन्ड काश्मीरावहाय 9टा जे 6 शेड्युल एरिया गोग्लैनाय जम्मु एन्ड काश्मीरावहाय रिजार्भ सिटखौ दोनदों जोंनि बे बर'फोरनि जे रिजार्भ सिट क'क्राझारनि जे उदालगुरियाव गोदान खालामनो नागिरदों बेखौ मा रिजार्भ सिट खालामगोन नामा